लोगोफोर दाब्लिनि बिबनां, दाब्लिनि बिबनां नैया नाफे बिगुमैयाबो हनै मालाय नै नै नै। ए मुगुमाखै मानसिया। वाव। थां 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 थां। लें लें लें। आंखामा गोथाव जागोन जायाखै आब'मोन? दे बुं। गोथाव जादों होनना बुं दे। दे बुं, लाजिलायलै। दे मालाबा बेरायनो थांसै नोंसोरथिं दे दे। भिडिअ खालामबाय थादों आंखौ। रनादोंमोन लागोन दे। नैबे सासेला बिनानावदो। आं फ्रेन्डसो नोंसोरनि। फ्रेन्ड नङा, बिनानाव आंनि। नङा, माबा नायोना भिडिअ। भिडिअ बानायो, फ्रेन्डबो, ओमफ्राय आरो न'नि आलासिबो जाखायोना। जोबोद मोजां मोनो नायनानै भिडिअखौ आरो एबार खालामबाय thank you. खालामगोन दे। एबारे मालाय हौवासा जासिगोन। हो, लामायावसो। सिरि सिरि। भिडिअ खालामाबा। नाय खालामबाय सिरि। दरा गोदाना मालाय। दरा गोदाना। बिबनां नामा गासैबो बेफोरो गुमैसो जासिगोन नोंसोरो। जासिगोन बिबनांफोरा आमदानि। आमदानि मालाय बिबनांफोरा समायना समायना र'। सायजा। जायाखै। लोगोफोरनिया हौवा गोदान हिनजाव गोदान दासो भिडिअ लानो मोनबाय मालाय हेपिथार। हेपि जानांगोन ने गोजोन। दाब्लिनि रिसेपसन लोगोफोर, दिनै दाब्लिनि रिसेपसन। ओंखाम जानाय जायाखै? रागा जोंदों आंखौ। जायाखै जायाखै। दासो जानो नागिरदों मालाय। फुंनिफ्राय सानसे। फुंनिफ्राय दासो आं ब्लग लानो सम मोनदों। ओरैबायदि मानसि फैदोंमोन, लाजिनानै लानो हायाखै र'। नैया बारसिया। फारसे एक्ट्रिस फैदो खाथियाव। दाब्लिनि। मालाय। बाजैदो। बाजैदो आरो आदादो बिराद समायसोदो मालाय। समायसो। रावनिबो नोजोर दानांथों बाजैयाबो। सोर ओंखाम ओंखाम जाहैसै। जायाखै नोंलाय? फाय, जों जाफाबावनि। फाय। फाय। थ' आं जाया, थेवबो भिडिअ लागोन। हिनजाव गोदानजों हौवा गोदानजों मायबा रायलायबाय थाबाय दानाबा हनै सानैजों। दे दे, ओंखाम जादो। जाग्रा फाजा जायाखै। दाब्लि हौवा गोदान। जानोसै लोगोफोर। जादो। ए नै आथिं। जा दौना। दे दौना, दे नोंबो दौना दे, जल्दि ओं जल्दि दे जल्दि दे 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 दे। ए मुगुमाखै मानसिया। वाव। मानि। दे नोंबो नोंबो दे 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 जल्दि जल्दि। आं दौनायखौसो गोथाव गोथाव जाग्रोबाय थाबाय आं दौनानो। बा नायलायलायाखै। दै लों। वाव, रमान्टिक मालाय। रमान्टिक। सबजियाबो गोथावथार जादों नै। गोथाव। ओइ दाब्लेनि हाबानि सबजिया। दाब्लिनि हाबानि सबजिया गोथाव जाथारदों। मोजां जाथारदों नै। औ। ओंखाम मैगङा जोबोद गोथाव जाथारदों। औ। दाब्लेनि हाबानि ओंखाम मैगङा। बाजैनो हो बारसि दे खानो नोंथिं नायलाय खाथामबोगासिनो इथिं बरिया दाब्लिनि खाथियाव। नै लोगोफोर, संख्रि रानना होदों आंनो। दरा गोदाननो हौवा गोदाननो। उखैयाखै? ओइ मिस्थि जानायफ्रा सोरबा मिस्थि जागोन दां फैयामाय। मिस्टि गोनां फायदिया। मिस्थि दङ ना? लोगोफोर, दाब्लिनि बिबनां, दाब्लिनि बिबनां नैया नाफे बिगुमैयाबो हनै मालाय ओंखाम जागासिनो। दे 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 देखाय। आङो बिगुमाया खनसे फाय। दे दे बा मालाय बिबनाङा। लोगोफोर, बियो आंनि हिनजावनि बिनानाव आरो आं ओंखाम खबसे दौनोसै। दे दौ। बा मालाय बिगुमै दौनायखौ जाबाय। बिगुमै दं जाबाय। बिबना नोजोर हो, नङाबा लाना खारजागोन। होआ, आं रावखौबो लाना खारनो होआ। बा देनजारथ' दावलिया। आखामा गोथाव जागोन जायाखै आब'मोन? दे बुं। गोथाव जादों होनना बुं दे। दे बुं, लाजिलायलै, लाजिबायलै। गोथाव जादों ना आखामा आदामोन? जादों ना? जादों एसे। ओइ, आखामा गोथाव जागोन जायाखै? आं माबा खैनासो गोसोनाय मोनबाय आं। गोथाव जादों ना आखामा? एकदम बरिया। उइस, ओइ मोनदोधुरि, गोथाव जागोन जायाखै? नोंनियालाय? जोबोर गोथाव जादों। माने दरा जानो मोननाय बेसे गोथाव। मनि मनिका, ओइ मासा जादों बाजै गोदान मोनना? मोजां। दे मालायसो। बाजै बाजै होनबाय थानो मोनसिगोन। ओइ थाबायसो। नैया लोगोफोर, दाब्लिया बिमायनो लोगोफोर, आङो जोंहानि बिमायनो ओंखाम दौदोंमोनलाय। नाखौबो एसे दौग्रोनांगोन। बेसे उनाव आं आमाइखौ दाब्लि बिमाय, दाब्लि बिमानैनि आमाइनि बे आनै। आनैया हनै ओंखाम जागासिनो। नैबे माबा आनैबो। आनै। बेखौ आनै जायो। मामि। बा। मिथिंबो नैया जागासिनो। बिबारि गावदां जाबाय। औ, बिबारि गावदांखौ। लोगोफोरनिया जोंहा दाब्लिनि हाबानि ओंखाम जागासिनो। दासो फैदों नैया लोगोफोरा हरनि 10था बाजियाव। मास्टार बाबु, हरनि 10था बाजियाव फैबाय। दासो ट्रेन मोनदों बिसोरो। दासो ट्रेन मोनदों नामा? बिसोरखौ नेनानै आंहाबो दासो जादों। ओंखामानो गुसु जाजोब्बाय। नै खासे आरो साहा बागाननि मालिका। उफाय गैया, समबार नागिरो। नै खासे आरो गावजेङा दासो फैनाय उनाव गावजें गावजें बख्रि। ओंलै। नोंलाय एक्टर। आंलाय मा? माने मान हर जाना फैनाय नोंसोरो हो? ओइ खान्थाल फिसाइ, खान्थाल फिसाइ, नोंखौ नेनानै नेनानै मोनैनि आं खानायखौनो लाव थब सिननानै हाबा जानांबाय आङो। आंनि दाबिया गारना खारबाय आंखौ। नोंनि थाखायनो आं हाबा जानो गोनां जाबाय साल्ला। लेबाबो फैयाबालाय ने। थगायनानै साल्ला। लेबाबो फैयाबानो। अ। मायाव थिगानो थिगानो। लोगोफोर, नै आंनिया लोगोफोरा ओंखाम जागासिनो। सोरनि हाबायाव? सोरनि हाबायाव? सोरनियाव? राखास्रि। फान्थावस्रि। राखास्रि। अ। रैसुमिया अ। उदालगुरियाव नोंसोर थांगौ? मिथा संगोन आङो। अ, इबे माबानि बिदान न'। राखास्रिनि मिथा रिबिलिना खालामबाय दे। ओइ इउटुबाव फानजो। ओइ। नैया राखावस्रिनि जानो गोनां मिथिया। नैया राखावस्रिनि जानो गोनां मिथाया नैया सोरबा मादा गोसोमखौ लोगो मोनोनो। मादा गोसोमखौ लोगो मोनो ओमफ्राय सोरखौ? नङा, जिमान जिबाबो मादा गोसोमा आंनिया नङा, सेमफ्राय सेमफ्राय नङा, आंनिया मादा गोसोमा फेभरेट। नंगौ। उम। अ, मोजां खाबा बे गोसोफोरा खुला स्रां स्रां मालाय मादा गोसोम बाजैनिया ने। नै नै दाब्लिनि हाबायाव नै अमा बेदर। मर थैसोमोन बल खमाय। संख्रि फालौ होआखै देखायदो। नै हिनजाव गोदाना ओंखाम रानगासिनो। बिबाजै गोदानै होनसोद्ला दे। Happy married life once again. Okay. बाजै नामा? Congratulations थांसै। मारावबो बाजै ना। नैया थांसैनो लोगोफोरा जोंना हराव फैनानै। अनजालि। दासो नैया खान्थालजों दाब्लिजों गैया। दाब्लि नङा, खान्थालखौ दाब्लिया दाब्लि नंला। दाब्ला जाबाय नामा? दाब्लिया दाब्ला जाबाय, हाबा जाबाय बोलाय बिथाङा। माने खान्थालखौ नेनानै नेनानै मोनदिया। नेना मोनजेनांसिगौ। गोबोर होबाय दे। बाय बाय। आंबो थांफानि नोंसोरदो।